मोसानो गानदों ना बार्थडेनि गानदों जाखो बिसोरो बार्थडे जाग्राफोर बार्थडे दंनो दिनै बहा दानो देखायथ'वालै नै डेक'रेसन खालामगासिनो दं दख'नाफ्रा आयु गोदान गोदान गानला जोबथारबाय नोङो बार्थडे दंनो दुगैनांगौ मा बार्थडे जाग्राफ्रा मालायखौल' गायो नै बार्थडे गाला गोलावबा एसे गोबाव दा हांखुरजालाय माबा होननो नाङा Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. 야, 저 장난하는. 왜 challenge 잡아요? 만지작 사놓나? 야, 너. 하나 핑크나 혹시 아줌마가 안 돼? Ê, bà đây là Chương hạ chương niên cô ra dùng bài đàn này No Biमा फिसा दौलायबाय बिमा फिसा जाबायलै जाबाय बाराद्रायबाय हेरे दौलाबाय दं माबाया बिस्थिया हंलेले जालायदों नै जाग्राया हंलेले जालायदों अ बिदिबा खर' थालाबायखो खर'मान नांगौ फन्द्र फुरा जाबायनो फन्द्र फुरा मनिका बसुमतारी जिबा क्लास 10 मोनबाय बिमाया क्लास 10 आव खुगा सिनानै दंनो क्लास 10 आव हानांबाय दाना आयो सान्थौ आमान होआखै दाबो होआ नोंनो ओइ नोंनो होआखै नामा दाबो होआखै ओइ नोंबो होआखै ओइ जानानै फुननानै लानांगौ दे जानानै फुननानै लानांगौ दाब्लाबो जाखानोसै जाजोबखाबायलै नोंस्रा दा लुबैसै दे लुबैला नांगौबा उनाव जाबावगोन आंखौ जागोन मा होनदों ए They've menjadi nih, head. मा मोनखो बोरो? सिंग्रा. आंनाबो गोथाव. सिंग्रा मोनजालायबाय. मुनेखानि 15 बोसोर बैसोनि बारगे
स्टुडेन्ट माने बिफा बिमाया दस्रु क्लास 10 मोनबा हानो होननानै दोनदों आं टेटखौ ओमफ्राय दा मोनमारबाय आरो जों क्लास 10 मोनबाय नालाय टेटखौ हाना होमारबाय 15 बोसोर बैसो जाबायनो दा नोंहा बयबो कमेन्ट खालामदो गथ'नि जिउआ गोलाव जाथों इयुनाव सासे गिदिर मानसि जाहैनो हाथों बोर सारस्रिहरदो नोंथांमोनहाबो बेनोसै लोगोफोर ओमफ्राय टेटखौथ' हाखांबायानो जानाय लोंनाया मोनजाबाय टेटबो जाखांबाय ज'नो ओमफ्राय दा बेनोसै लोगोफोर हस्टेलाव थायो गथ'आ मोजां नाजानाय मोजां साक्सेसफुल जाथोंसै बेनोसै लोगोफोर गोथावमोन हा गोथावमोन माबायदिमोन रबिन माबायदिमोन गोथावा माबायदिमोन दा हा गोथाव A few moments later. नै लोगोफोर दानिया गथ'फोर थांफिनि दिनै बैसागु लास्ट प्रेक्टिस खालामफिनो बैसागु फैगौ बैसागुनि थाखाय दानिफ्रायनो रेडिसै ओमफ्राय बे बैसागुआव मोसानो थाखाय कम्पिटिसन जागोन जोंना मोनसे प्रग्राम दङ जोंहा बैसागनि सिगां जायो बेनिफ्रायनो सुरु जागोन माने दालाइ मिरु बिदि जागोन आरो प्रग्रामा बैसागु मेथाइ खननाय आरो बैसागु मोसानाय बिनि थाखाय प्रेक्टिस खालामगासिनो दं जों क्रिएसनाव दङ क्रिएसन खालामखांबाय ओमफ्राय दा ओरैनो प्रेक्टिसाव दंगासिनो आरो बावैनि ओमफ्राय वार्कशप दं नैबे जोंना जुलाइनि मास मोनसे बन्द'आव वार्कशप जागोन ओमफ्राय बेयाव माखासे अस्टादफोरखौ लेंहरदों जोंहा गासै 32 जन अस्टादफोर फैगोन बेयाव ओमफ्राय बेयाव मोसानाय मावबादा खुंगोन आरो ओमफ्राय क्लासिकेल बिजाब सुजुनायबो जानो हागौ थिग गैया ओमफ्राय दा नै दिनै प्रेक्टिस खालामनो नागिरदों आं देखायनोसै लोगोफोरनो नायलांबाय थादोल' बैसागु प्रेक्टिस जोबलायबाय दसे प्रेक्टिस खालामनानै जोबलायबाय प्रेक्टिस खालामनाया जोबलायबाय दिनै जोबथा बयबो मास मोनसेनि थांजोबसिगोन मास मोनसे बन्द' मोनबाय बेनि थाखायनो न'आव थांजोबसिगोन ओमफ्राय दाना जोंहा बिनि गेजेराव मास मोनसे बन्द' वार्कशप दङ बिनिनो बे वार्कशप जागोन दा बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबबाय अन्नानै साबस्क्राइब खालामदो प्रेस दा बेल आइकन